खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोरबोनिफ्राय बरायना लालायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे रादाब होनो नागिरदों नोंथांमोना थांनो नायना फैदों नोंगौ फुलखौ गासिखौबो हमजोबसिगोन खुनु रावखौबो हगारनाय नङा आगोलाव जेरैबायदि माने इनकाउरि जादोंमोन बेनिफ्राय स्ट्रंसिन जागोन दानि इनकाउरिया बे बाथ्राया जाहैबाय मा आं बुंनाय नङा एबा सोरबा सुबुङा बुंनाय नङा बे जाहैबाय मा साधारन रायजो राजाफ्रा बुंनाय नङा माने हमजोबगोन गासिखौबो हमगोन माब्रै हमगोन दाना सोर हमगोन माखौ हमनो नागिरदों बेखौनो आं दिनै नोंथांमोननो खिथानो नागिरदों आङो बे भिडिअखौ स्टार्ट जानायनि सिगां नोंथांमोननो आं ससे भिडिअ खिथानो नागिरदों बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनाव बाथ्राखौ बुजिना लादो फैदो अब्ला आं भिडिअ ससे नोंथांमोननो खिथानोसै শ্ৰদ্ধা ৰাইজ যোৱা বছৰ এই তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে নিৰবিচ্ছিন্নভাৱে কাম কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি মই অসমৰ ৰাইজক আগবঢ়াইছিলোঁ বৰ্তমানলৈকে ৪,০০০ লোকক বাল্য বিবাহৰ বাবে গ্ৰেপ্তাৰ কৰি পক্সো আইনৰ অধীনত তেওঁলোকৰ বিচাৰ ন্যায়ালয়ৰ সন্মুখলৈ লৈ যোৱাত অসম আৰক্ষী সফল হৈছে অহা সেপ্টেম্বৰ মাহত বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে দ্বিতীয়টো বৃহৎ অভিযান আমি আৰম্ভ কৰিম মই যোৱাবাৰ তিৰংগ পতাকাৰ তলত ঘোষণা কৰাৰ দৰে পুনৰ এবাৰ মই ঘোষণা কৰিছো যে 2026 চনৰ ভিতৰলৈ অসমত আমি বাল্য বিবাহৰ ব্যৱস্থা সম্পূৰ্ণৰূপে আমি নোহোৱা কৰিম আৰু অসমৰ ছোৱালীসকলক মোৰ কন্যা সন্তানসকলক এটা সুস্থ জীৱন দিয়াৰ বাবে আমি প্ৰচেষ্টা হাতত লম नोंथांमोना नुबाय भिडिअखौहाय नङा होमबा सोर बियो नोंथांमोना गासिबो मिथिगौ बे जाहैबाय मा जों जायखौ मा होननानै बुङो माने जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेयो जाहैबाय मा बाल्य बिबाह नङा होमबा जायखौ होनना बुंदों उन्दै बैसोआव हाबा जानाय जाय 18 बोसोरनि गाहायाव जायफोरनाखि हाबा जादों बेखौ सोर सोर हाबा जाखोमाना दङ बेखौ इनकाउरि खालामनाया सेप्तेम्बर दाननि 1 निफ्राय जाफिनसिगोन स्टार्ट एबा सेप्तेम्बर 1 तारिखनिफ्राय जायफोरनाखि 18 बोसोरनि गाहायाव हाबा खालामदों बेसोरखौ हमफिनसिगोन आरो बे हमनाय खामानिया जाहैबाय मा आगोल जेरैबायदि हमदों बेनिफ्राय स्ट्रंसिन जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ बुंदों आरो जाय समाव बै समाव हमदोंमोन आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन मानोना बै समाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमनायखाय गोबां गार्जेनफ्रा गोबां बिमा बिफाफ्रा रंजादोंमोन खुसि मोनदोंमोन आरो बिसोरो जौ बेदरबो जादोंमोन मानो जादोंमोन गार्जेनफ्रा मानो रंजादोंमोन जों बयबो मिथिखागौ मानो होनना बुङोबा उन्दै बैसोआव हाबा जानाय बादा होबाबो बिमा बिफानि खोथाखौ लाया मानिया बिसोरो जबरदस्ति हाबा लायो मालाबा खारनानै लायो मालाबा दोनखारनानै लायो दा बिदियाव दिनै सरकारानो बिनि सायाव गिदिर मोनसे इनिसिएटिभखौ लाफिनदों आरो बिसोरो ओंखायनो होनदों मा रावखौबो माने हगारनाय नङा माने बिथांमोना बबे सुबुंनिफ्राय माबे सुबुंनि गेजेराव हमगोन जों बेखौ मिथिया खिन्थु बिसोरो हमजोबगोन बेसेबांनाखि माने उन्दै बैसोआव जायफोरनाखि गावनि फरायनायखौ नागारनानै लेखा फरायफुनायाव सोरबा हाबा जादों सोरबा बैसो जाया हसिया एक्सिडेन्टनि हाबा जादों दा बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ दिनै माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे बुंखाबाय कि रावखौबो हगारनाय नङा हमजोबगोन गासिखौबो हमजोबगोन दा बाथ्राया जाहैबाय मा आं आगोलनि भिडिअआव बुंदोंमोन कि उन्दै बैसोआव हाबा जायोबा जोंहा मा मा खहा जानो हागौ आं सिगाङाव होनना बुंदों उन्दै बैसोआव हाबा जायोबा गोबां माने खहा दङ जोंनि देहानि बिथिंखौ नोजोर लानानै देहानिफ्राय लानानै जोंनि मेन्टेलि जोंनि ससियेलि माने इट्स एन्ड एभ्रि साइडआवनो जोंहा बिराद समाजा खहा दङ दा बिनिफ्राय जों मिथिगौ उन्दै बैसोआव बांसिन हाबा जानाय होनना बुङोबा मुस्लिम सुबुंफोर बिसोर जाहैबाय मा 13-14 बोसोरनिफ्रायनो हाबा जायो दा बिसोरनि गोबां हमजागोन बाद बाखि बेबायदि होननानै गुबुन जाथि हारि माहारिफ्रा हमजानाय नङा बे नङा गोबां हमजागोन जोंनि बर'आव हमजागोन सोरबायाबो हमजागोन माने जायो ना बेफोरबायदि उन्दै बैसोआव हाबा लादों बिसोरो गाबाबो गनाय नङा खारगनाय नङा बिसोरखौ आयेनासो थिनगोन मानोना उन्दै बैसोआव नों 18 बोसोरनि गाहायाव जायफोरनिखि हाबा जादों बिसोरो मा मिथिनो ना गावनि गथ' जोनोम जानाय लोगो गावनि गथ'खौ गियान फोरोंनो रोंगोन ना माबा मोनसे मोजां नलेज होनो हागोन ना बिनि मोदोमनि जेनेखि जिख्रिफ्रानो देरदों रादों ना मेचियर जादों खुनु जेबो गैया अब्ला बेफोरबायदि नाबालाव बैसोआव हाबा जानानै नाबालाव बैसोआव उन्दै खांनानै गावनि गथ' गथायखौ फोरोंनो रोंगोन ना गावनि मावनाय जानायाव जानो रोंगोन ना समाजनि बिथिंनि साननो साननो रोंगोन बबे बिथिङाव साननो रोंगोन लाइफआनो खोमसिखा
दा बेनिखायनो जोंना सम बयहाबो बैसो दङ जरा जुलिखौ रावबो जानो मोना बेथ' नङा जरा जुलिखौ बयबो जानो मोनो सम दं बोथोर दं बेनिखायनो खानानै होखादों बे 18 बोसोरनिफ्राय गोजौआव नोंथांमोना हाबा लानो हागोन बेखौ सरकारा नेम खानानै होनाय दंखायो दा बेनिखायनो मानो बुंदों 18 बोसोरखौ माने 18 बोसोरसिमाव सासे हिनजावसाया हाबा जानो हानाय जैगथाखौ मोननो हायो एबा 18 बोसोरसिमाव सासे गथ'आ बुजिनो हानाय सानस'नो हानाय बे गोहोआ फैयो एबा 18 बोसोरनि गोजौआव सासे हिनजावसाया जेमा गथ' जोनोम होनो हानायनि गोहोआ फैयो दा बेनिखायनो गोबां बिथिं दङ दिनै जोङो बुंनो थाङोबा नायोबा नुयो दानि जेसेबांखि गोबां मानसिफोर खारनाय हाबा जाखानाय खारनाय हाबा माने जानाय खारनाय सोरबा बांगालजों सोरबा जुंगालजों सोरबा माबाजों खारनाय बे गासिबो बेफोरबायदि बेरामजों बैसो जायावसो हाबा जाबाय खस्थ' मोनगुलाबायबाय उनाव गुबुनखौ लबजालाबायबाय गुबुनखौ नुनानै बेजों थांबा रायजो जासिगोन सानबाय खारफालांबाय देथारनानै गारजाबाय सब बेफोर आरो बेल' नङा गोबां काहानिफोर दङ ओंखायनो आङो मस्ट वेलकाम खालामो गुबुना सोर मा सानो बा आंनि फलोवारफ्रा मा सानो बेखौ आं मिथिया खिन्थु उन्दै बैसोआव हाबा जानायखौ आं मोजां मोना आंबो एखौ एक्सेप्ट खालामना लानो हाया मानोना बेवहाय गोबां समाजा खहा जायो बहुद खहा जायो जायखौ आङो बुंजोबनो हानाय नङा गोबां खहा जायो उन्दै बैसोआव हाबा जायो दा बेनिखायनो आं सापर्ट गैखाया आरो आं डक्टर एमडि बिश्वसमोनजोंसो आं सापर्ट दङ जायफोरनाखि उन्दै बैसोआव हाबा जादों बिसोरजों आं फुलि सापर्ट गैया ओंखायनो आं मस्ट वेलकाम खिन्थु बे कन्टिनिउ जाबाय थानांगोन आं बेखौल' लुबैयो ओंखायनो बै समाव दिम्पु बरिया होनदोंमोन कि दानो आयेन खालामो उनाव द्रप थाबफिनो आयेन खालामो द्रप थाबफिनो नंगौ खिन्थु डक्टर एमडि बिश्वसआ बिदि खालामनाय नङा खिन्थु बेयाव कन्टिनिउ लांबाय थानांगोन अब्लासो ससाइटिया मा जागोन शान्ति फैगोन आरो बयनिबो फिसा-फिसौफ्रा माने फरायनो हानाय माने बैसो जाबा हाबा जानो हानाय बे मोन्थायखौ मोननो हागोन ओंखायनो आं बाय मस्ट वेलकाम आं सापर्ट खालामो डक्टर एमडि बिश्वशर्माखौ मानोना बे आयेनखौ लानायनि थाखाय स' दिनै आङो भिडिअखौ एसेखिनिखौ लाना फैदों लोगोफोर थेंक इउ